खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बतझराव गायसन जानो गोनां जे थार्मेल पावार प्रोजेक्टनि सायाव फिन बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव बिथां रनजित बसुमतारी बिथाङा खुगा बेखेवदों थामहिनबा बिथाङा बुंथिदों जे बे रायजो राजाफोरनि माइरं गरसेबो खहा खालामनाय बे सरकारा सानाखै एबा बे सरकारा खहा गोनां खामानि मावा होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गासै बे हानि बिबांखौ सुनानै जोङो सावगारि बानायनाया मेप बानायनाया खेबब्रै जाबाय सोलाय सोल' खालामनाया रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेवहाय थांनाय जानाय नङा आरो थाङाखै बे जोंनिफ्राय स्पष्ट बिथाङा बुंथिदों जे बे थार्मेल पावार प्रोजेक्ट बे पावार प्रोजेक्टनि मेपखौ खननै सोलायनाय जाबाय थामहिनबा बे समाव रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय आरो रायजो राजाफोरनि जे एसेबो खहा जायिनि थाखाय बे समाव बे प्रोजेक्टनि बे मेपखौ सोलायनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों आरो जायनि गेजेरजों बे समाव रावनिबो रायजो राजाफोरनि एसेबो जेन खहा गोनां खामानि एबा सोरनिबा हा दखरसे हा आरो बबेबा मोनसे ओनसोलनि बा जायगानि बिथांमोननि थागिबिनि थामहिनबा बे पाग्लिजरा पार्ट 1 आरो पार्ट 2 नि गामिनि जे हा बे हाखौ लानाय एबा बे समाव बिथांमोननि खहा गोनां जों खामानि मावनो थाङाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव रावबो रायजो राजाफोरनि जे एसेबो माइरं गरसेबो खहा गोनां बिटिआर सरकारा मावाखै आरो मावनायबो नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे आदानि कम्पानिनो जे होनाय बाथ्रानि सायावबो बिथाङा बुंथिदों जे बे हाखौ जोङो आसाम सरकार होदों बे समाव डाइरेक्ट कम्पानिनो बे समाव होआखै आसाम सरकारनो बे समाव होनाय जादों लिस्टआवबो बेखौ होनाय जायाखै बे समाव आसाम सरकारनो हाखौ होनाय जादों आरो बेनिफ्राय थोजासे बिटिआर सरकारा रेभिनिउ मोननो हागोन आरो बे समाव बे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा रांखान्थियारि बिथिंजों बे समाव फालांगियारि बिथिंनिफ्राय लानानै गोबां खामानि मोननायनि मोनसे सुबिदा दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो खायसे सुबुंफोरा बे बाथ्राखौनो लानानै गोबां बाथ्रा एबा थुनज्लायनायखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव बे रायजो राजाफोरा बा बतझरानि रायजो राजाफोरा रोखा जानांगौ दे बे समाव रावबो रायजो राजा थामहिनबा बिथांमोननि खहा गोनां माइरं गरसेनिबो खहा गोनां खामानि बिटिआर सरकारा मावनो थाङाखै होननानै बाथ्रा बुंदों मानोना बे समाव जाखिनि थार्मेल पावार प्रोजेक्ट दङ बेनि मोनफ्रोमबो आयदाखौ थामहिनबा बे मेप खालामनायखौ खनले नायनानै जेन रावनिबो जेन खहा जायै बायदि बेखौ थियारि खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि जा पावार प्रोजेक्ट थार्मेल पावार प्रोजेक्ट बियो जोंनि हालामनि जौगाफु लेखा गोरों बेकार सेंग्रा सिख्लाफोरखौ सुरक्षा होनायनि थाखाय बा एमप्लयमेन्ट होनायनि थांखिजों जों बे हाबाफारिखौ लादों बेनि अनगायैबो जोंहा रेभिनिउ जेनेरेट जागोन बेवहाय गोबांनो मोनसे खोथाखौ दिनै अपोजिसन पार्टिया गावसोर लाजिनाय मोन्दों जे थांनाय 17 बोसोराव खुनु मोनसे इन्डास्ट्रि लाबोनो हायाखै जाय इन्डास्ट्रिखौ दिनै जोंनि मानब गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिसिनि सिङाव लाबोनो हादों आरो जों लाबोनो जागायजेनदों बेखौ बिथांमोना बादा होदों आरो बे बाथ्राखौ ओरैबायदि होनदों जे बेखौ लुनायावहाय बा बे हाखौ होनो थांनायाव गोबां मानसिफोरनि हा खहा जादों होननानै मोनसे बाथ्राया स्पष्ट गासै बे हानि बिबांखौ सुनानै जोङो सावगारि बानायनाया मेप बानायनाया खेबब्रै जाबाय सोलाय सोल' खालामनाया रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेवहाय थांनाय जानाय नङा आरो थाङाखै बे जोंनिफ्राय स्पष्ट आरो जोङो बेखौ हाग्रामानि अपोजिसन पार्टिया बुंनाय बायदियै सोरबा कम्पानिनो जों बेखौ लिजबो होआखै बा कम्पानिनो जों बेखौ एलटमेन्टबो होआखै बेखौ जोङो डाइरेक्ट आसाम गभर्नमेन्टनोसो एलटमेन्ट होनाय जादों आसाम गभर्नमेन्टआ कम्पानिजों बै लुग्रा कम्पानिजों इन्डास्ट्रिखौ बानायग्रा कम्पानिजों लिज बानायदों
आरो बेवहाय जोंहा गोबां शेयार दङ बिटिसि सरकारा शेयारनि गेजेरजों हानि रेभिनिउ फैनायजों लोगोसे जोंहा रेभिनिउ ग्रथ जाबावगोन आरो बिनि अनगायैबो जोंनि बे साखाथि फाखाथिनि जोंनि बर' फिसाफ्रा रायजो राजाफ्रा बिजनेसनि गेजेरजों बा फालांगि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गावनि जिउ खुंफुंनाय माबाफोर खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन बेफोरबायदि इसाराजोंनो जोङो इन्डास्ट्रिफोरखौ गायसननाय जादों आरो पर्बतझराया खोब लाकि पर्बतझरा बायदि गोग्लैसोनाय हालामाव जोङो मोननै इन्डास्ट्रि अलरेडि गायसननानै थांगासिनो दङ मोनसेया कच फेक्टरि आरो गुबुन मोनसेया बे टार्मेल पावार प्रजेक्ट